खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। राबां दख'रा एबसुआ HSLC आरो HS आनजादाव सेथि मासआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायदों। सालबारि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा HSLC आरो HS आनजादाव सेथि मासआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बरायदों। नंगौ, दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि दख'रा आफादनि बेन्दोंआव दिहिरा हायना बाजाराव 2024 इं मायथाइयाव HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मख'नो गोनांदि राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि दख'रा आफादनि बेन्दोंआव थानाय सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ नायबिजिरना बिसोरनि गेजेराव टप 10 सायख'नानै मोननै थाखो फारियै मेट्रिक आरो जौसिन गेजेर फरायसालिनि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव फुंबिलि समनि गुबुन गुबुन हाबाफारिजों जागायना अदेबानि मान बावनाय आरो बरायनायनि अनगायैबो मोसानाय, मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जायो। बबेखानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मुंदांखा समाज सिबियारि आसामनि फेस्ला फावगिरि फैला जेबरगियारि आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेननायजों लोगोसे जेवारि सावो। फोरोंगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि हारिमु नेहाथारि सुदिन बड'सा बिथाङा आरो बिथांमोनजों लोगोसे बे हाबाफारियावनो राबां ओनसोलनि गुबुन गुबुन आयदानि फोरोंगिरि, समाज सिबियारि आरो फरायसा रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव मेहेरगोनाङै जानानै थाङो। दिनै राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जि 2024 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिनाय टप 10 मासिखौ बरायनाय जे हाबाफारि बेयाव बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। बे हाबाफारिया खोब मोनसे मोजां हाबाफारि, मानोना जोंनि फरायसाफ्रा आनजाद जोबनायनि उनाव बा फरायखांनानै बबेयाव एडमिसन लागोन आरो बबेयाव थांगोन जोंनि साननायफ्रा हयथ' गुलुं गुजुं जायो, गावबा गावनि गेजेराव कनफिउज जायो। आरो नैबे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना जोंनि बेयाव गोबां रिसार्च पार्सनफोर फैदों, बिथांमोननि बुंनायजों बिथांमोना गावनि थांखिखौ मोनसे लानो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसाफोरा जि मोनसे जाफुंसारबाय गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेखौ मोनसे थुलुंगा होनाय बिथांमोना मोननो थाखाय बे हाबाफारिया माने एसेबाबो बिथांमोननि गोसोआव बोलो मोनगोन। लोगोसे बेयाव उन्दै उन्दै फरायनाय फरायसुला फरायसुलिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों गावसोर जिउआव जाफुंसारनो थाखाय मोनसे नाजानायनि मोनसे लामा एबा गोहो गोसोआव मोनसे फैगोन बेखौ मिजिंथिदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा इयुनाव आरोबाव मोजांसिनै फरायनो मोनसे गोसोआव साखाफारा जानो हागोन बेखौ मिजिंथिदों। गोबां फरायसाफोरानो गावनि केरियार दानायाव नांथानानै थायो बा गावनो गाव थि थांखि लानो हाया, बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन? गोबां फरायसाफ्रानो गावबा गावनि थांखिखौ लानानैनो फरायनांगोन आरो गावबा थांखिखौ लानानैनो फरायो जिहेतु। आरो बे थांखिखौ लानानै जुदि फरायोबा बेखौ सिगाङाव लाखिनानै जों जेब्लाबो बेखौ मोननो थाखाय सानफ्रोमबो जों मोजां खामानि मावनायासो गिदिर खोथा। दा बयबो फरायसाफ्रा सिमां नुनाय एबा थांखि लानाया जेबो गिदिर खोथा नङा, नाथाय बैखौ मोनफुंनो थाखाय सानफ्रोमबो खामानि मावनांगौआसो जोंनि गिदिर खोथा। बेखायनो फरायसाफोरखौ खावलायगोन जिखिनि क्लासावनो थाया मानो, जिखिनि थासारियाव थाया मानो, सानफ्रोमबो दैलि जों मोजां खामानि मावनांगोन आरो बै गावनि थांखिखौ सहैनांगौनि थाखाय गोब्राब नाजानाय आरो गोब्राब नाजानानैल' जाया, बै नाजानाया कुवालिटि गोनाङै नाजानाय बे जानांगोन, अब्ला सानसे समाव जाफुंसारगोन। बेयो खोथा गैया, जाफुङैनो जाफुंखागोन जेरैखि जायाबाबो। गावनि गथ'नि जाफुंसारनायाव बिनि बिमा बिफाया माबायदि दिथा होनांगौ होनना? बिमा बिफा एबा गामिनि दैदेनगिरि बिथांमोननिबो गोबां बिहोमा थायो जाफुंसारनायाव। फरायसाफ्रा गाव गोसो होनायजों लोगोसे दिनै बिमा बिफाफोरखौबो खावलायगोन जे बिथांमोनाबो गावबो मोनसे थांखि लानांगौ, गावबा गावनि गथ'खौ मा मोनसे खालामगोन, मा जाहोगोन बेनि थाखाय। लोगोसे गथ'खौ सानफ्रोमबो जों जोथोन लानाया बिराद मोजां खोथा। गिबियावनो बिथांमोना गावनि न'खरनि थासारि बेखौ मोजां खालामनानै होनांगोन। न'खराव फरायनो थाखाय मोजां मोनसे इनभाइरनमेन्ट बानायनानै जोंनि फरायसुला फरायसुलि होनांगोन। फरायसाफोरजों जेब्लाबो मोजां सोमोन्दो लाखिनांगोन, सावरायनांगोन, फोरोंगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनांगोन। माखासे जाफुंसारनाय एबा गिदिर सुबुंफोरजों बिथांमोना रायलायनानै माखासे बोसोनफोरखौ लानांगोन बिमा बिफाफ्राबो। आरो बेजों लोगोसे गथ' गथायफोरखौ सानफ्रोमबो मोजाङै बोसोन होनानै
बबाव थांदों बबाव थाङाखै बेखौ मोजां उदिस लानानै मोजां सावरायलायनायनि गेजेरजों दिथा होनांगौ बेयो दिथा होनांगौ नङाबा खिन्थु जोंनि फरायसाफ्राल' गावल' गोसो जानानै फरायबाबो जाया बिमा बिफायाबो गोबां बेयाव बाहागो लानांगौ दं। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेंट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।